खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मालायनि खोथाखौ लानानै नांलायलायनाय जागोन। सानैबो गेजेन जानाय नङा। नांलायनायजों खहा जानो हागौ। वृष राशि। साख्रि बाख्रिनि फारसे मोजां सान। साख्रियाव मोजां पद मोनगोन। गावनि बिबानखौ लानानै मोजाङै सामलायनो सानगोन। मिथुन राशि। न'खराव गोजोन सुखु थालायनो हागोन। सिगांनि जेंनाफोरखौ बावगारनानै गोदान मिजिंजों आवगायगोन। गुबुनजों हेंथा हेंसि जानाय नङा। कर्कट राशि। गुबुननिफ्राय मान मोननाय नङा। हरखाब गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैनो हागौ। माबा खामानियाव गाज्रि मोनजागोन। सिंह राशि। गोसोआव गोबां साननाय हनाय फैगोन। थांखि फेलें जानायखौ लानानै जिंगासिगोन। इयुननि थाखाय माबा मोनसे हरखाब थांखि लागोन। कन्या राशि। खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन। जायखिजाया खामानियावनो मोजां फिथाइ मोनगोन। साननायफोरा दाजाबथा जागोन। तुला राशि। जानाय लोंनायाव हरखाब खैफोद नुजाथिनो हागौ। माबा मोनसे जाग्रा आदारखौ जानायनि सिगां सानग्रोनाया नोंथांनि साबसिन। वृश्चिक राशि। मोजां खामानि मावनानै नोंनि मुङा ओनसोलाव गोसारगोन। गावनि मान सन्मानखौ लानानै देरगानाय मोनगोन। धनु राशि। समाजनि गाज्रि नुथायफोरखौ सोंखारिगोन। गोसोआव अरायसम मोजांनि फारसे सानगोन। सुबुंफोरखौ बोसोन होगोन। मकर राशि। न'खरनि दोहोन दौलतखौ लानानै खुसि जागोन। गोसोनि साननायफोरखौ उदां मोनगोन। दिनै नोंथांनि साना गोजोनै बारलांगोन। कुम्भ राशि। हरखाब सोरबा गोनां सुबुंखौ लोगो मोनसनगोन। लोगोनि गावनि इसिङारि खोथाफोरखौ फोरमायगोन। लोगोखौनो सैथो सानना लागोन। मीन राशि। न'खर संसारनि जेंनाखौ लानानै सानैनि गेजेराव नांलायनाय जागोन। नांलायनायजों बिसि फिसायनि सोमोन्दोआ गाज्रिसिन जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।